खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 सेप्तेम्बर 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि अनसायनाय मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, जेनिबो जिंगा थानाय नङा, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसार जानो हागोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गोथों आरो गेबें साननो रोंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोजोननि आंखाल जागोन, गोबां जिंगायाव थानांनो हागौ, साननानै आगोर मोनै जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोबां हेंथा नुजाथिनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गुबुननि थाखाय खहा जानांनोबो हागौ, गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन, समाजाव अदेबानि मान मोननो हागोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया नाङा फाङा बांगोन, बेफार फालांगियाव मोजां, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गुबुननि हेफाजाब लानांगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, बेमार आजाराव गोग्लैगोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, अदेबानि नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ, बयनिबो गोसोखौ बोनो हानाय नङा, सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनलायगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो अदेबानि हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोनि साननाया टेबोर नांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ, देहाया बारा मोजां थानाय नङा, गुबुननि हेफाजाब लानांगोन, न'खराव अननानै फैगोन, गोसोनि साननायफोरखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन आरो बांसिनसो खहा खालामनो नाजागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन,
गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन लोगोफोरनि अनसायनायखौ नाथाय मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन लाइमोनफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि हेंथा फैयोब्लाबो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा नाथाय अब्लाबो बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानैबो होनो हागोन गोसोखौ गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन नाथाय सांग्रां जानाया गाहाम लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन मकर राशि गिबि हांखो क ज दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन
माबा नङा माबा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। हरखाबै बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर गोख्रों आरो गेबें जागोन। गुबुनजों अनसायजागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गुबुननि अननाय आरो अनसायनायखौ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।